गोजोननाय थाबाय बिथांनि लोगो नेहाथारि रबिन सनार बिथाङा सफैयाखै देवस्रि प्रेसिडेन्ट किला प्रसाद शर्मा सारक बे गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायदों बिथांनिनो लोगो नेहाथारि सुमित मुर्मु बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों आं खावलायदों बरायनो बिथाङा सफैयाखै खुंगिं प्राइमारि प्रेसिडेन्ट सुर्य बसुमतारी बिथांखौबो सफैदोंबा आं जोङो प्राइमारिनिफ्राय बरायदों बिथांखौ गांसे आर'नाइजों सेक्रेटारि सोरां बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो आं खावलायदों बिथां सफैयाखैना सोरां बसुमतारी खुंगिं प्राइमारि सेक्रेटारि बिथांनिखौ थाइखाजरा प्राइमारि प्रेसिडेन्ट फिरज बसुमतारी बिथांखौबो बरायदों गांसे आर'नाइजों आरो बिथांनि नेहाथारि लोगो रदिप मुसाहारि बिथांखौबो गांसे आर'नाइ बरायदों बिथाङा सफैयाखैनो बिथाङा ब्रह्म बिथाङा गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों गोजोननाय थाबाय आस्ताबारि प्राइमारि सफैयाखैना प्राइमारिखौबो बरायनानै लादों गांसे आर'नाइजों आरो सासे थालांदों जोंहा एसिस्टेन्ट सेक्रेटारि उमेश कार्की बिटिसारनिफ्राय बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायदों उमेश कार्की लांगरिया ब्लकनि ब्लक एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथाङा आरो आंजोंनो खामानि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो आं खावलायो सेन्ट्रेल कमिटि दा बुंखानाय बायदि जोङो दानानै लाखानाय जि जोङो सान्तिपुर प्राइमारि कमिटिया मोनसे रिसाबल जादों जोंहा दा बेवहाय बिबान मोननाय बिथांमोनखौ जोंहा नोंथांमोन रायजो राजानो पार्टी वार्कारफोरनो फोसावनो एबा मिथिहोनो जोंहा प्रयोजन दं बा दरखार दं होननानै आं सानो दा Show me
Hanja hanja gasa gasa tusi sana